दिनै 1 नं टुक्राझार बेप्टिस्ट चार्चआव आगोलनि बिटिसिनि चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांजों लोगोसे पानिराम ब्रह्म दानि एमसिएलए आरो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा बे गिर्जायाव फैनानै टुक्राझारनि रायजो राजा बयजोंबो बिदा फंबाय बिब' बिनानावफोरजों लोगोसे गिर्जा खालामदों। बेवहाय गिर्जा खालामफैनायनि मेइन थांखियानो जाहैबाय जे गोबाव सम जाबाय नुलायैया आरो राजनैतिक उद्देश्य लानानै फैयोब्ला जोंनि गेजेराव एसे सोंखारिलायनाय बायदिसिना खोथा जायो। गतिके जोंनि बिदा फंबायफोरजों नुजानायनि मोनसे जोंनो स्कप नांगौ आरो मोजां गाज्रि रायलायलायनो जिहेतु सोरबा मानियो मानियाया आलादा किन्तु जोंनि दैदेनगिरिखामोन दाबो दैदेनगिरि आरो भबिष्यतआवबो दैदेनलांबाय थागोन। गतिके रायजो राजाजों नुजालायनानै बे जायगायाव सान्थि लाबोनाय आरो खौसेथि लाबोनायाव जेन' मदद होफानो हायो। सान्थि आरो खौसेथि थायोब्लासो ओनसोलाव जौगानायनि खामानि जागोन, देशआव जौगानायनि खामानि मावनो हागोन, बेखौ जों बयबो मिथिलायगौ। बेखायनो जिहेतु जोंनि आफादगिरिया ख्रिस्टियान नङा बा आंबो ख्रिस्टान नङा, किन्तु जोंनि गोसोआव बा जोंनि बिटिसिआव धोरोमखौ लानानै रावहाबो मोनसे एना एनि गैया। जोंनि बिटिसिआव बौद्धिस्टआबो जोंनिनो धोरोम, हिन्दुआबो जोंनिनो धोरोम, ख्रिस्टानाबो जोंनिनो धोरोम, इस्लामाबो जोंनिनो धोरोम, जयगुरुआबो जोंनिनो धोरोम। जोंनि थाखाय धोरोमनि पार्थक्य गैया, भाषानि पार्थक्य गैया आरो रावनि पार्थक्य गैया। जोंनि जायगायाव जि राव दं बेनो जोंनि राव, जोंनि जायगायाव जि हारिफोर दं बेनो जोंनि बिटिसिनि हारि, जोंनि जायगायाव जि धोरोमफोर दङ बेनो बिटिसिनि धोरोम। बे फिल'सफिजों जिहेतु जोङो देशनि थाखाय मावदों, नागरिकफोरनि थाखाय मावदों, दा टुक्राझार गिर्जायाव फैनानै बे मेसेजखौनो जोङो होदों जे जोङो नोंसोरजों दङ, नोंसोर जिहेतु जोंजों दङ आरो रायजो राजाया गासिबो खौसेयैनो दङ। निस्सय बेखौ मिथिबाय जानो हागौ जे इउपिपिएलनि गोबांथार मानसिफ्रा बिपिएफआव जइन जाफैदों आरो बेखौ बोराबनानै इउपिपिएलनि मानसिया बै बिपिएफआव हाबफैनाय इउपिपिएल मानसिफोरखौ बुदों। दा बेवहायनो बुलायनाय जादों आरो दा इन्ट्रेस्टिं खोथाया जाहैबाय जेब्ला इउपिपिएलनि मानसिया बिपिएफआव फैखानाय मानसिफोरखौ बुबाय, बे आरो बे बुफैनायखौ लानानैनो बुलायलायनाय जाहैबाय, केस होलायलायनाय जाहैबाय। दा गोबांथार गामिनि मानसिफ्रा जेरावहाय खावसेल' फैदोंमोन बिसोरो 100% बिपिएफआव फैफिनजोब्बाय। बेजों लोगोसे मैयासो साननै सिगां बाबुल बसुमतारी होननायनि मोनसे फैसानि मोनसे भिडिअ भाइरेल जादों, बियो बेसेबां सैथो? आं बेनि भाइरेलखौ दहाय फुङावसो नायसनदों आरो बिनि सम्पर्के आं रावनावबो सोङाखै, आं बेखौ बुंनो रोंथ'नाय नङा। আমার দলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট কাম্পা বৰগয়াৰী আৰু সত্যদা দুজনক লৈ পেলাই আৰু লগতে পাৰ্টি কৰ্মীসকলক লৈ পেলাই একেলগে টুক্ৰাঝাৰৰ যিটো বেপ্টিষ্ট চাৰ্চ ইয়াত আজি ছানডে এভৰি ছানডে যিটো প্ৰেয়াৰ ইয়াত মই একেলগে ইহঁতৰ লগত এই প্ৰেয়াৰত উপস্থিত হৈছোঁ আৰু আমি 2 ঘণ্টা ইয়াত আমি ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু প্ৰাৰ্থনা কৰি পেলাই মই খুব মনত ভাল লাগিছে যে ইয়াত এই চাৰ্চৰ যিমান বেপ্টিষ্টসকল আছে সকলোৱে আহিছে আৰু আমাৰ প্ৰাৰ্থনা এটাই যে অঞ্চলত শান্তি থাকক, অঞ্চলত একতা থাকক আৰু অঞ্চলত উন্নয়ন হওক, ঈশ্বৰৰ ওচৰত সেইটোকে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু বেলেগ একো নাই। আৰু আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ একেলগে মণিপুৰত যিটো হৈ আছে, গণ্ডগোল হৈ আছে, এইটো যাতে ঈশ্বৰে অতি সোনকালে এই অঞ্চলত শান্তি ঘূৰি আনে, তাৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। নাই এইটো ইয়াত মই এনেকুৱা পলিটিক্সৰ কথা মই নাপাতিম। এই পবিত্ৰ গীৰ্জাত মই আহিছোঁ,
যদি পলিটিক্সৰ কিবা কথা ক'ব লাগে মই বাহিৰত ক'ম, বেলেগ দিনা সময় আছে, মই কি উত্তৰ দিব লাগে মই দিম। গতিকে আজি এই পবিত্ৰ স্থানত মই ৰাজনীতিভাৱে কথা নাপাতো। এটা কথা ক'বলৈ বিচাৰিছোঁ, সমগ্ৰ বিজেপিৰ যিটো চিণ্ডিকেট সেইবিলাকো মই একো কথা নাপাতিম। বেলেগ দিনত কথা পাতিম, সময় আছে, মিটিং হৈ আছে, তেতিয়া আপোনালোকে বুজিব পাৰিম। মোৰতো আজি